Hello, praise the Lord, hallelujah, जय मसीह। गिबि सिन्थाराव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय इसोरनि मुङै खुलुमनाय आरो अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। इसोरा नोंथांमोनखौ बोर होथोंसै। आसा खालामदों नोंथांमोना जिउ देहा लानानै आरो गोसो आत्मा लानानै मोजाङै दङ। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव इसोरनि गाहाम बाथ्रा लानानै फैदों। आं फोथायदों नोंथांमोना बयबो गोसो होनानै नायगोन आरो खोनासंगोन। दिनै आं इसोरनि बाथ्राखौ लाबोदों माथाइनि लिरनाय गाहाम बाथ्रानि 6 बालाबनि 19, 20 आरो 21 सिरि। फै जों इसोरनि बे गोथार बाथ्राखौ जों रानलायलायनायनि सिगांनो सावरायलायनायनि सिगांनो इसोरखौ जों हामबाय होनो आरो बिनिफ्राय जों बोर बिनो जाहाथे जोंनो बुजिनो लानो आरो सोलिनो जोंनो गियान बोलोफोरखौ जाहाथे हरो। फै जों गासिबो मेगन सेबनानै इसोरनिसिम गंलायै आरज खालामदिनि। सोरगो आरो बुहुमनि बिगोमा सोरजिगिरि आंनि अनख' आफा इसोर, नोंखौ बे समाव हामबाय होनदों आफा। मानोना नों इसेबां अनख' जोंनो मोजां जिउ देहा आरो थासारिफोरखौ होनानै नों जोंखौ फोथांनानै लाखिदों। नोंनि सोरजिनाय गासैबो बुहुमनि मिथिंगाफोरजों अख्रांनि दाउसिन दाउलाफोरजों आफा जोंखौ समाय होनानै दोनदों। आफा जों अनजाथाव नङामोनब्लाबो नाथाय नों जोंखौ बांसिन अनग्राखाय आफा नों जोंनो होदों। बेनिखायनो आफा जों नोंखौ गोसो सिंनिफ्राय नोंखौ हामबाय होनदों। आफा इसोर नोंनि गोथार जिउखौ बे समाव हरदो। नोंनि सुबुं माहारिनि गेजेराव नों हरदो आफा। जाय नोंनि सोरगोनि गोथांनि बाथ्राखौ जों सावरायगोन। बे गोथांनि बाथ्राया आफा जोंनि गोसोफोराव गोगोमै थानाय बायदि अराय समनि थाखाय सोलिनो हानाय जोंनि जिउआव थानाय बायदि आफा नों जोंनो बुजिनो हानाय गियानफोरखौ नों हरदो आफा इसोर। आफा इसोर नोंनि गोथार जिउनि थाजाबफानायखौ जोंनि गेजेराव हरदो। बेखौनो हास्थायनानै आं बे आर'जखौ फोरबो जिसुनि मुङै बियो। आमेन, आमेन, आमेन। फै जों अब्ला दिनै सावरायदिनि माथाइनि गाहाम बाथ्रायाव 6 बालाब 19, 20, 21 सिरियाव ओरैबायदि लिरदों। दोहोन बुथुमनायनि खोथा बेहाय लिरदों आरो सोरगोनि दोहोन बुथुमनायनि बाथ्राखौ बेयाव लिरदों। जों दिनै बुजिनो नाजागोन बे सोरगोनि दोहोनालाय माथो आरो संसारनि दोहोनालाय माथो। सरासनस्रायै जों साननो थाङोब्ला बुहुमनि धोन होनोब्ला जों मोनथिगौ जोंनि थासारिफोराव जाय जाय मुवाफोरखौ गोनांथि दङ, जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि थानाय न' आरो जोंनि जानो नांगौ आदारफोर, बेखौ जों बुहुमनि दोहोन होनना जों बुंनो हागौ। जोंनि मटर गारि, बांला, मोजां मोजां गाननाय जोमनाय, बेफोरबायदिखौ जों संसारनि दोहोन होननानै जों बुजिनो हायो। आरो जोंनि बुहुमाव नांगौफोरनि जेरै गहेनाफोर, सना रुफा, हिरा मुनि मुखुथा आग्लाय बिग्लाय थानाय, बेखौ जों संसारनि दोहोन होननानै जों बुजियो। नाथाय बे इसोरनि सोरगोनि दोहोना मा? इसोरनि सोरगोनि दोहोना जाहैबाय नाम्बार 1 इसोरखौ सिबिनो रोंनाय गोसो, नाम्बार 2 अननाय गोसो आरो मानसिफोरनि मोजांनि थाखाय मावनाय गोसो। बेफोर गासै इसोरनि हास्थायजानाय बायदि मोजां मावनाय गोसोफ्रानो आरो मोजां मावनायानो सोरगोनि धोन। जाय मावनायनि दारै जों सोरगो रायजोखौ मोननो हागोन आरो सोरगो रायजोआव गासैबो मोजांजों बुंफबनाय। अब्ला फै दिनै जों सानना नायदिनि। बेहाय ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंदों 21 सिरियाव, जेरावहाय नोंनि दोहोना दङ बेयावनो नोंनि गोसोआ नांनानै थागोन होननानै बुंदों। अब्ला दिनै जों बे मोननै दोहोननि गेजेराव बबे मोनसे दोहोनखौ जों सोरजिखो? नोंथाङा गावनि जिउआव साननानै नायदो। नोंथाङा बबे मोनसे दोहोनखौ नों सोरजिदों बे बुहुमाव थांना थासान्दियाव? आं बेखौ होनाखै। बुहुमाव थांना थासान्दियाव धोनि जाबाय, आं नायनो हायाखिसै, आं बेखौ होनाखै। धोनि जानायाबो इसोरनि गोसो बायदि जाथों आरो इसोरा धोनि जानायखौ बियो हास्थायो। नाथायबा इसोरखौ लानानै इसोरनि मुं होनो थाखाय बे दोहोनखौ नोंथाङा
इउस खालामनांगौ, बाहायनांगौ बिनि रायजोखौ फेहेरनायनि थाखाय। अब्ला दिनै जों साननानै नाय, दिनै सिम्पलि गोरलैयै सानना नाय, दिनै जों बबे मोनसे धोनखौ जों बांद्राय सोरजिखो? बुहुमनि धोनखौ जों बांद्राय सोरजिदों ना जों सोरगोनि धोनखौ सोरजिदों? आं दिनै नोंथांमोनखौ बेखौसो आं साजेस्ट खालामनो आं सानदों। इसोरनि बाथ्राया दिनै जोंखौ बेखौसो बुंदों। नैजि सिरियाव ओरैबायदि लिरदों, जाय दोहोना सिखाव खावनो हायैनो माराम जालाङोनो, बेफोर बायलाङो जिलाङोनो, बे बायलांनाय जिलांनाय सिखाव खावनो हानाय माराम जानाय बे दोहोना जाहैबाय संसारनि दोहोन। आरो ओरैबायदि दोहोन दङ जायखौ आं एसे सिगाङाव बुंबाय, बे दोहोना माब्लाबाबो सिखावा खावनो हाया बा सोरबा सासे नोंनिफ्राय खावनो हाया आरो मारामबो जाया आरो सिखाव खावनो हाया आरो बेखौ रावबो सिफायनो हाया। बेनिखायनो जों बबे मोनसे धोनखौ जों बुथुमनाया जोंनि थाखाय मुलाम्फा जागोन? साननानै नायदो। बे सिखाव खावनो हानाय, माराम जानाय, सिफायनो हानाय बे दोहोना बे संसारनिल', दान्दिसेनि थाखायल'। जों गोथौयै जों बिजिरना नायनो थाङोब्ला आरोबाव जों गोथौ नायब्ला जों मोननो हायो, जोंनि जानाय लोंनाय, एस' आराम, गोजोननि जिउ, संसारनि देहानि थासारि, गोजोननाय, देहानि गोजोननायफोर, गारि घरा, न' बांला, बेफोर गासैबो बे संसारनि बायनो गोरों, सिखाव खावजानाय बे दोहोन आरो माराम जानाय, बेफोरो जोंनि संसारनि धोन सम्पति। नाथायबा इसोरजों सिबिनायाव नांथाबनाय, इसोरनो गोसो होनाय, मानसिफोरखौ अननाय, इसोरनि बोसोन बायदि सोलिनाय आरो इसोर सिबिनायानो सोरगोनि दोहोन। आरो गावजों गाव अनज्लायनाय, इसोरनि बिथोनफोरखौ मानिना सोलिनाय, बेनो सोरगोनि धोन। अब्ला बे सोरगोनि धोना अरायनि थाखाय, जेब्ला जों बे बुहुमखौ नागारनानै इसोरनि बे गोजोन रायजोआव थांगोन, सोरगो रायजोआव थांगोन, अब्ला बै दोहोनफोरखौ जों फारि फारि जों नुगोन। आरो बे दोहोन बुथुमनायनि दारैनो जों सोरगो रायजोखौ मोननो हागोन। आरो जुदि लास्टनि 24 सिरियाव बेखौनो बुंदों, जुदि जेराव जोंनि दोहोन दङ बेयावनो जोंनि गोसोफोरा नांना थागोन होनना बुंदों। अब्ला दिनै जों बबे मोनसे धोनखौ जों सोरजिखो? जुदि नोंथाङा संसारनि धोनखौ सोरजियोब्ला नोंथांनि गोसोआ बे संसारनि दोहोनावनो नांथाबना थासिगोन। आरो नोंथाङा जुदि सोरगोनि दोहोनखौ जों बुथुमबायब्ला सोरगोनि बे दोहोनावनो नोंनि गोसोआ नांना थासिगोन। अब्ला नायहरदो, संसारनि दोहोनाथ' जोबस्रांलांगोन, नाथायबा सोरगोनि दोहोना अराय सम थागोन, अराय गोजोननायखौ नों मोननो हागोन। अब्ला नोंथाङा सिद्धान्त लादो, थांखि लादो, बबे मोनसे दोहोनखौ नोंथाङा जिउ थासान्दियाव बे बुहुमाव मानसिफोरनि गेजेराव नों माखौ सोरजिनो सानदों? संसारनि दोहोनखौ सोरजिनो सानदों ना सोरगोनि दोहोनखौ सोरजिनो सानदों? आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंनो हास्थायदों, नोंथांमोना दानिनिफ्राय बे समखौ बेसेन गोनां होनना साननानै सोरगोनि दोहोनखौ दिनैनिफ्राय नोंथांमोना बुथुमनो नाजादो। सोरगोनि दोहोनाव नोंथांमोना गोसो होयोब्ला, सोरगोनि दोहोनखौ नोंथांमोना बुथुमनो हायोब्ला, जेराव नोंसोरनि दोहोना दङ नोंसोरनि गोसोआव बेहायनो थासिगोन। अब्ला नोंथांमोना रोखायै बुजिबाय खोमा, सोरगोनि दोहोन बुथुमनाया गावनि खाथिनि मानसिफोरखौ अननाय, मानसिखौ गावनि बायदि अननाय, इसोरनि बिथोन बायदि सोलिनाय, बेफोरनो इसोरनि सोरगोनि धोन। फैयै जों अब्ला दिनै जों क्लियार जाबाय, जों बुजिनो मोनबाय। नोंथांमोना डिसिसन लादो, आं बेखौ नोंथांमोननि आखायावनो आं हगारबाय। अब्ला इसोरा जोंनिफ्राय बेखौनो लुबैदों, आं बेखौ साजेस्ट खालामबाय, सोरगोनि धोनखौ बयबो जों बुथुमदिनि आरो जों गावजों गाव खौसे जादिनि आरो इसोरनि रायजोखौ बे संसाराव, बे बुहुमाव जों लुखांदिनि। स' थेंक इउ स' माच। नोंथांमोना आंजों लोगोसे इसोरनि गाहाम बाथ्रा सावरायनायाव लोगोसे थाबाय, खोनासंबाय, गोसो गुदुङै नायबाय। बेनिखायनो नोंथांमोनखौ हामबाय आरो हामबाय होनदों। इसोरा नोंथांमोन साफ्रोम नायग्रा आरो खोनासंग्राखौ गोबांसिन बोर होबावथोंसै। आं सुंद' आरज खालामनानै दिनै इसोरनि बाथ्राखौ बेहायनो आं फोजोबनो आं हास्थायदों। बयबो मेगन मेसेबो सोरगो आरो बुहुमनि बिगोमा
सोरजिगिरि जोंनि जिउनि बिमा फोरबो जिसु इसोर नोंखौ हामबाय होनदों बे समाव आफा जायफोरा नोंनि बाथ्राखौ खोनासंबाय आफा बे सोरगोनिफ्राय फैदों बे खोनासंनाया आफा नोंनि फारसे जादों आरो जायफोरा गोसो गुदुं जाना दिनैनिफ्राय सोरगोनि दोहोनखौ बुथुमनो हास्थायदों एमखौ लागोन थांखिखौ लागोन आफा बिसोर साफ्रोमनि सायाव नोंनि बोरखौ हरदो आरो आफा जायफोरा दाबोनो संसारनि दोहोन बुथुमनायाव गोदोसोनानै दङ आफा बिसोरखौबो नों नायहरदो आरो आफा बिसोरनि दोहोन बुथुमनायाबो नोंनि गोसो बायदि जाथों नाथायबा आफा बिसोरनि दोहोन सम्पतिया नोंनि महिमानि थाखाय नोंनि रायजोनि थाखाय बाहायजानाय बायदि आफा बिसोर जायफोरा बे संसारनि दोहोनखौ बुथुमनानै बे संसारावनो गावनि गोसोखौ होसारनानै दङ बिसोरबो जाहाथे सोरगोनि दोहोनफोरखौ बुथुमनो हायो आफा इसोर आफा नोंखौ हामबायनाय नोंनि गोथार जिउखौ जोंजों लोगोसे हरफानानै जोंजों बुजिनो मोनथिनो आरो थांखि लानो नों जोंनो गोसो होनाय आफा इसोर नोंखौ हामबाय आफा नोंनि जिउ गोथार जिउ आरो नोंनि जिउ जोबमाजासे जोंनो लोगोसे थादो आफा इसोर बे आरजखौ फोथायनानै जोंखौ पापनिफ्राय बासायनाय नाजारेथनि फोरबो जिसुनि मुङै आं बियो आमेन आमेन प्रेज द लर्ड हालेलुया